ভিডিঅ' ফুটেজ মোৰ তাত আছে আৰু সেইটো কমপ্লিটলি আমাৰ BPFৰ ফ্ৰী এণ্ড প্লান फेरेंगाखौ हायार लाबोनानै देरहासार खालामोबा जोबोद लाजिथावना बे जायगायाव आबसु आन्दलनाव एनडिपि आन्दलनाव बिलटि आन्दलनाव आरो लेखा गोरोंफोर गैलामोन नामा बे जोबोद लाजिथावना सन्दन खाम्फाखौ देरहासार खालामोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारग्रा जाय गेदेरमाफ्रा जोबोद लाजिथावना ABSU na partido que vinha. Promotor Aiger. ABSU na partido que vinha. Promotor Aiger. जोबोद गिथावना जाहांबाय आरो 12 दिनल'सै बे 12 दिननि गेजेरावनो सोर आथिं आखाइ बायगोन सोरनि गारिया बुख्रुब जागोन सोर हानि जागोन नाथाय MCLA MLA MP BTC BTR नि मोनफ्रोमबो बर'नि दल संगठनफोरनि बिबानगिरिफ्रा लेखा गोरों गोजा लेखा गोरोंफोरनि आखलानो बेनो नामा এটা কাৰণে আমি প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছো যাতে বিটিআৰত শান্তি অক্ষুণ্ণ থাকে जेबो गिनाङा प्रमद बर' जेनोबा इउपिपिएल पार्टी जेनोबा बिनि दायनिगिरिया साफा सानै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा जानांगोन जायफ्रा BCDC नि मुङाव आरो जायफ्रा फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि थाखा फैसा होनानै साख्रि लानो नाजादों बायसेन्सआव जुदि प्रमद बर'आ गोहो खुंथायाव फैफिनाबा इउपिपिएल पार्टीया जुदि गोहो खुंथायाव फैफिनाबा प्रमद बर'नि अमा फारामाव फेरेंगानि बागानाव माखासे BCDC नि साख्रि मावग्राफ्रा अमा हिसाब खालायनो जायफ्रा फरेस्ट डिपार्टमेन्टआव अमा बेंनो Promotor Aiger. ABSU na partido que vinha. Promotor Aiger. ABSU के निकाल बोल पार्टी ABSU के निकाल पार्टी इन्वॉल्व हो ABSU माने यूपी मूर्ख ABSU टाकी क्या है पॉलिटिकल इन्वॉल्व होता ABSU खागराबारी ABSU यूपी के गुंडा की नहीं यूपी के थांबाय सोनी नुबाय लेखा गोरोंफोरनि आखुआ प्रमद बर'आ जेननो गोनां जायोबा इउपिपिएल पार्टीया जेननो गोनां जायोबा साफा सानै गासैबो बिबानगिरिफ्रा नङा गासैबो मावथिफ्रा नङा दुलाराय बर' फरायसा आफादनि साफा सानै दुगामाराफोरनि थाखाय प्रमद बर'आ जेननो गोनां जायोबा इउपिपिएल पार्टीया जेननो गोनां जायोबा दायनिगिरिया दुलाराय बर' फरायसा आफादनि साफा सानै दैदेनगिरिफोरनि जानांगोन गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा नङा गासैबो मावथिफ्रा नङा प्रमद बर'खौ सापर्ट होयोबा इउपिपिएल पार्टीखौ सापर्ट होयोबा लाख लाख थाखा आंनो हेफाजाब मदद होगोन जायफोर थाखानि लबि दुलाराय बर' फरायसा आफादनि साफा सानै थाखा फैसानि लबि
प्रमद बर'खौ सापर्ट होनो थांनाय इउपिपिएल पार्टिखौ सापर्ट होनो थांनाय दागि रायजो राजाफ्रा जायखौ अननाय दं बेखौ देरहासार खालामगोन। प्रमद बर'आ जुदि गोहो खुंथायाव फैफिनाबा इउपिपिएल पार्टिया जुदि गोहो खुंथायाव फैफिनाबा जायफोर बिसिडिसिआव थाखा फैसा होनानै जुदि साख्रि लादोंबा जायफोर फरेस्ट डिपार्टमेन्टआव थाखा फैसा होनानै साख्रि लादोंबा प्रमद बर'आ जेननो गोनां जायोबा इउपिपिएल पार्टिया जेननो गोनां जायोबा बे दैयाव गोजावलांबाय। भिडिअखौ माबा खालाम र'। भिडिअनि फुटेजाव नुखाबाय होसो होसो गारिखौ बुख्रुबनाय होसो होसो सोरखौबा आक्रमण खालायनाय बे 12 दिनाव आरो सोरनि आथिं आखाइ सोरनि खर' सोरनि गारि गुराया आक्रमण जागोन जोबोद लाजिथावना। बिपिएफ इउपिपिएल बिजेपि कंग्रेस गुबुन गुबुन दोलोनि जायफोर एमसिएलए जायफोर एमएलए जायफोर एमपि आरो बिटिसि बिटिआरआव साफ्रोमबो दल संगठनफोरनि जायफोर बिबानगिरिफ्रा लेखा गोरों गोजा बे लेखा गोरोंफोर थासेयाव बेबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि आखु आरो नुफिनोबा बिनिफ्राय आरो देरसिन मा दं। जायफ्रा प्रमद बर'खौ जेनजानो गिदों जायफ्रा इउपिपिएल पार्टिखौ जेनजानो गिदों जायफ्रा बिपिएफ पार्टिखौ जेनजानो गिदों जायफ्रा हाग्रामा महिलारि सारखौ जेनजानो गिदों बे जोबोद लाजिथावना।